खुलुमबाय निउस चेनेलनिसिम दिनै हजाइ जिल्लानि सिङाव थानाय नैबे बेलतला बाजार खाथियाव जोंनि बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बाजेट थांनाय बोसोरनि 2001 आरो 2022 नि जा फाइनान्शियेल बाजेट बे बाजेटनि जा अनसुंथाइ जोंनो होदोंमोन बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि सिम बेखौनो 5 लाखनि बर' कमिउनिटि हल बे PNAD डिपार्टमेन्टनि बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिफ्राय होनाय जादों। आरो बेसिनि जितु जायगायाव हानि जेंना आरो बेयाव गोबां फरायसालिनि जेंना जितु बर' कसारी अनसायगाव हायुङारिखौ बिथांमोना आसा खालामदों बे जेंनाफ्रा सुस्रांजागोन होननानै समाव बे बेलायाव बिथांमोननि जा हानि जेंना बे दङ। फरेस्ट राइटनि जाफोर एक्ट बे एक्टनि मथे जोङो खामानिखौ मावगासिनो दङ जे ट्रेडिशनेल फरेस्ट डुवेलार्स रिकगनाइजेसन अफ फरेस्ट रिकगनाइजेसन अफ फरेस्ट एक्ट 2006 बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनायनि थाखाय डक्टर अर्नज पेगु नडेल डिपार्टमेन्टनि मिनिस्टार बिथाङा आंनो बिबान होदों सारा आसामनि हाबाफारिखौ मावनो इमप्लिमेन्टेसननि बे फरेस्ट एक्टनि इमप्लिमेन्टेसनखौ मावफुंनो थाखाय बेखिनिखौ मावगासिनो दङ। दा हियारिंबो जाखांबाय बिथांमोननिसिम माखासे क्लेमेन्ट दंमोन ओमफ्राय बिसोरो बिथांमोननि मादाव 8000सो क्लेमेन्ट दंमोन। क्लेमनि मादाव गासै सुबुं न'खर हिसाबै 9 फेमिलियाल' मोनदों आरो माखासेखौ रिजेक्ट खालामदों बे रोखोमै दं। आरो बेखौ रिभिउ थांनाय 6 जानुवारि बे रिभिउ खालामनानै गासैखौबो जायफोर रिजेक्ट जानाय आरो जायफोर केन्सेल जानाय बिथांमोनखौ रिभिउ खालामनो थाखाय बिथोन होनाय जादों आरो बे हाबाफारिया जागासिनो दङ। आरो जाफोर माने आद्रा थालांनाय खामानि जाफुंगोन बे दानि सोरखार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा CM बिथांनि दैदेननायाव जा सरखार बिथाङा गोसो गुदुं दं आरो बिथांनि गोसो बोलोजों जोंबो खामानि मावगासिनो दङ बेखौ जों नाजागासिनो दङ। थांनाय जाफोर फरेस्ट एक्टनि माखासे थासारि गुलाय गुजाय बेखौ थिग खालामनो थाखाय आरोबाव रिभिउ मिटिं हांख्रायदोंमोन थांनाय 12 जुन बा 12 जुनाव बेखौ जाफुंनो हायाखिसै। दैबानानि जेंना दं सारा आसामावनो बेखौ लानानै दा थिग खालामनो हायाखै। नैबे समनि गेजेराव जोङो रिलिफ मोनोबा CMखौ बुंनानै जोङो रिभिउ मिटिंखौ थिग खालामगोन आरो थाबैनो मोनफुंनायनि खायदाखौ हाबाफारिखौ लागोन होननानै जों आसा दं।